Hey, balonda माथो जाबाय थादोंब्रा नोंलाय? होस्रांबाय बहा थांनोब्रा नोंलाय? फै जिरायनि आंजों। आं सकआवसो बेरायना फैनि र' दसे। गार्लफ्रेन्ड थानानैबो मा सकआव थांबाय थायोब्रा। रायलायबाय थानांगौ न' सिङाव आराम उन्दुनानै। बायोलै आं रायलायबाय थानो बेसेखौ रायलायबाय थानो बाददो गार्लफ्रेन्ड ओरैनो रायजाखांबाय आं दासो मा सामफ्रामबो सकआव थांबाय थायोब्रा सकनि सुकिदार नामा नोङोसो होनजाहरबाय आं। नाङाबा आंनो हरदोब्रा नोंनि गार्लफ्रेन्डखौ आं लानोसै। होद बालन्दा साला मालायनि हिनजाव मालायनि गार्लफ्रेन्ड नोजोर होग्राखायनो हिनजाव मोननो रोङाखैलै नोङो बालन्दा साला होद थांसै आं था। माथो फन रायलायानो नोंलाय? माथो बारदों होनना बुंनायब्रा? हरदो बेनिखायनो आंनो हराबा दा हराव खानालाव लायगोन आं मिथियाखैबा। फैथाला बालन्दा साला सुवादानो जोबगासिनो जोनानै जोलै दोलै गैया खालामना गालाङो रागा जोंबाथाय होद। सकआव थांसै आं थाबाय था नों हारसिंनो। स्रां र' आंबो थांफानि र'। दा हराव खावना लायगोन र' नोंनि गार्लफ्रेन्डखौ खावना लायथारगोन आं। बैथाला बालन्दा साला थांसै आं हिनजाव मोननो रोङि साला सुवाद आंनि हिनजाव आंखौ इमान अनो आंनि गार्लफ्रेन्डआ नोंनोलाय मानो होलाबायनोब्रा होद था। स्रां र' आंबो थांनि र'।